आम्बागावआव गोजोन खौसेथिखौ मोजां मोननाय हाबाफारि बिटिआर हालामाव प्रमद बर' आरो गबिन्द चन्द्र बसुमतारीनि दैदेननाय राजखान्थि हान्जाया राव धोरोम हारि बासिनाय गैयै गोजोन खौसेथि गायसननो हानायखौ बिथा खालामनानै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 36 नं हरिसिंगा बिटिसि बियाबनि आम्बागाव हाथाइसालियाव सानसेनि हाबाफारिजों थांनाय सानखालि गोजोन खौसेथिखौ मोजां मोननाय हाबाफारि लानायजों खौसेयै लोगो हमलायनाय आरो लावखार ओंखाम जानाय हाबाफारि लानाय जायो। हाबाफारियाव गोबां इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मिरु जिल्ला ब्लक प्राइमारि आरो बिसिडिसिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बायदि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनाबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि जागायजेननायनिफ्राय हाबाफारिनि जोबजासिम मोसानाय मुसुरनाय रंजाथाइ आबहावाखौ दिनैनि बुब्लियाव नुनो मोनो। बेराफारसे 500निफ्राय लानानै 600सो सुबुङा गोजोन खौसेथिखौ मोजां मोननाय दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों होनना जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो हरिसिंगा इउपिपिएल प्राइमारि कमिटिनि आफादगिरि प्रदीप नार्जारिया। जोंहा बे बेनाराव लिरनाय दंखायो लाभ पिस फर पिस एन्ड इउनिटि होननानै लिरदों। जोंनि गेजेराव जायफोरा दिनैहाय राजखान्थियाव ओंखारनानै जों दोलोनि बायदि बिबानाव खामानि मावलायबाय थादों आरो बयनिबो गेजेराव जोंनि गेजेराव अनलायनाय आरो खौसेथिखौ लाखिनो थाखाय सम बिदि गोलाव समजों लोगो मोनलायाब्ला साननायफ्रा जुदा जालायो। बेबायदि थांखिखौ लानानै जों दिनैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेबायदि जोङो गुबुन आफादनि मानसिफोरखौ लिंहरनाय जादोंमोन। जेरैहाय जोंहा जिल्ला बर' फरायसा खौसे आफादनिबो माखासे बिबानगिरिफोर दंफैयोमोन आरो लोगोसे जायफोरा बिजनेसमेन बेबायदिनो जों लिंहरनाय जादोंमोन। बेबायदिनो मोनसे हरिसिंगानिफ्राय गब'नि सन्थाननि आफादगिरि आरो लोगोसे बायदि मावथि फोर दंफैयोमोन आरो बेबायदिनो गुबुन आफादनिबो दंफैबावोमोन। जेरैहाय AGYCB बेबायदिनो जों लिंहरनाय जादों। जों गासैखौबो लाफानानै जोंनि गेजेराव मोनसे खौसेथि रैखा खालामनायानो जिहेतु जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा जोंनि बिटिआर हालामाव सान्थि गायसननाय आरो खौसेथि गायसननाय बे थांखिखौ लानानैनो जोंनि गेजेराव गोबां समाव बाथ्रा बुङो। जों बेबायदिनो जों सानैसो जोंनि मावथिफ्रा ज' जालायनानै जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो लोगोसे जों अनलायनानै बोथिसे ओंखाम जानो होननानै जों दिनैहाय बेवहाय जोङो बे लाभ पिस फर पिस एन्ड इउनिटि बे प्रग्रामखौ खालामनाय जादोंमोन। फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय नोंथांमोना हरिसिंगा बियाबनि जानानै माबायदि खामानि बे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि गेजेराव जों सावरायगासिनो दङ। जिहेथु जोङो दोलोनि साफा मावथि सोरबाया बिबानगिरि सोरबाया सोद्रोमा गासैबो जों सावरायलायबाय थादों। जोंनि दोलोआ गोजौनिफ्राय जिबायदि बिथोन होयो जों बे बिथोन बायदिनो सानफ्रोमबो खामानि मावलांगोन बिदिनो अनलायनानै सोलिलांगोन। जोंनि थांखिया बेबायदि। बेवहाय 300निफ्राय 400नि गेजेराव दिनैहाय सुबुंफ्रा बाहागो लादों आरो गोबाङानो फैबावनो गोनांमोन फैनो होननानै जोंनो खोथा होदोंमोन। नाथाय गोबाङानो जिहेतु दायो बर्थमान गावबा गावनि खामानियाव बेस्थ' जाना दङ बिथांमोनहा फैनो हायैनि थाखाय जोंखौ बुंहरदों जे जों थांनो हालिया होननानै। जों नाथायबा जोङो 500सोहालागै जों जाहोनो हानाय मोनसे केपासिटि खालामदोंमोन। बेनि गेजेराव जोंहा जों 500 आसा खालामनाय जायाखै, एसे खम जादों। बेबायदि पिकनिक होननानै बुङोब्ला गोबां रोखोमनि जानाय लोंनाय थायो। नोंथांमोना बेवहाय मा जानाय लोंनायखौ बेयाव रायजोनो जाहोदों? बेवहाय जोङो अमा जाग्राफोरनि थाखाय अमा बेदरनि लाहार फाहार खालामनाय जादों आरो सोरबाया अमा बेदर जाया बेनि थाखाय जोङो लकेल दाउ जों बेबायदि लाहार फाहार खालामनाय जादों आरो लोगोसे जायफोरा बेदरबो आरो अमा बेदरबो जाया दाउ बेदरबो जाया सोरबा बेदर जायै दङ बिथांमोननि थाखाय जोङो पनिरनि बेब'स्था खालामनाय जादों। रायजो राजाफोरा बयनिबो रायजो राजाफोरनि खुगायाव बयनियाव थारमाने मिनिनाय।